खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि गासिबो बिबानगिरि मावफारियाफोरा बर' रावखौ लिरनो बुंनो सोलोंनांसिगोन। मख'नो गोनांदि फैगौ 1 जुननिफ्राय बर' रावखौ फोरोंथाय होनाया जागायजेनगोन। थारैनो बे खौराङा जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव। मानोना आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि बिबानगिरि मावफारियाफोरा असमिया रावजों लोगोसे बर' रावखौबो लिरनो बुंनो सोलोंनांसिगोन। एस.आइ. जनमननि राभा थैनाय जाथायनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बिबुंथि। जनमननि राभानि नखरनो थार बिजिरनाय होनो थाखाय बे जाथायनि सायाव जेबो सन्देह गैयालासेनो गेबेङै नायबिजिरनांगौ होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों दाबि दैखांदों। बिथां दिपेन बर'आ बुङो दि एस.आइ. जनमननि राभाखौ बुथारनाय जाथाया फिसा केस नङा, बियो मार्डारसो। एस.आइ. जनमननि राभाखौ प्रि-डिजाइन कुल ब्लाडेड मोनसे बुथारनाय। ट्राइबेल पुलिस अफिसार जानायखाय जनमननि राभाखौ बुथारदों जानो हागौ। लोगोसे जनमननि राभा थैनाय जाथायनि माखासे घन्टानि उनाव पुलिस बिफाना जनमननि राभानि नखराव सिग्रोमनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों दिपेन बर' बिथाङा। फोरोंगिरिफोरनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय ड्रेस कड फोसावनानै होबाय। हौवा फोरोंगिरिफोरा साधारन हिसाबै शार्ट पेन्ट गाननांगोन, नाथाय टि शार्ट आरो जिन्स पेन्ट गाननो मोननाय नङा। आइजो फोरोंगिरिफोरा साधारन हिसाबै सालवार सुट, सारि, मेखेला सादर गाननांगोन। बर' आइजो फोरोंगिरिफोरनि थाखाय साधारन हिसाबै दख'ना आरो जोमग्रा, नाथाय टि शार्ट, जिन्स, लेजिं बायदिफोरखौ गाननो मोननाय नङा। लोगोसे हौवा आरो आइजो फोरोंगिरि गासैखौबो साखोन सिखोन, नायजाथाव आरो मोजां गाबनि जानांगोन होनना सोलोंथाइ बिफाना फोसावनानै होयो। आइ.पि.एस. अफिसार आनन्द मिश्राया नर्थ लखिमपुरनि गोदान एस.पि. महरै थिसनजाबाय। नर्थ लखिमपुर आरो नगावनि एस.पि.खौ ट्रान्सफार खालामनाय माखासे घन्टानि उनावनो आसाम सरकारा आइ.पि.एस. अफिसार आनन्द मिश्राखौ नर्थ लखिमपुरनि गोदान एस.पि. महरै थिसननाय जायो। ओरैहाय नगावनि गोदान एस.पि. महरै नबनीत महन्तखौ थिसननाय जायो। बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। देग्लायनिफ्राय बर' बिजोङाव आरिमु आयदाखौ एबा आर्ट स्ट्रिमखौ 11 थाखोआव फरायनो मोनसिगोन। बर' थुनलाइ आफादनि गोब्राब नाजानायाव थांनाय 19 मेआव आसाम जौसिन गेजेर गौथुमनि मासिगिरि आरो डिपुटि सेक्रेटारि अनुपर्ण चौधुरी बिथांमोननि आखायाव 11 थाखोनि बर' रावाव दानस्लायनाय बिजाबफोरखौ गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बे साननैसोनि गेजेरावनो गौथुमनिफ्राय फोसावलाय होनाय जासिगोन होननानै खौरां मोननाय जादों। गुन्दामि बदमासगिरि खालामनायनि थाखाय इउडिपनि एम.एल.ए. आमिनुल इस्लाम आरो बिथांनि 4 बिदा-फंबायफोरनि हेंथायै एफ.आइ.आर. थिसनदों। थिङाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मनिमुल इस्लाम मुंनि सासे लाइमोना एम.एल.ए. आमिनुल इस्लाम आरो बिथांनि 4 बिदा-फंबाया करपसनाव लोब्बा थानायखौ सोराङाव लाबोनो नाजानायाव बे लाइमोनखौ देहायारि गाग्लोबो आरो प्रपार्टिखौ सिलिंखार खालामो। लाइमोन मनिमुल इस्लामआ ससियेल मिडियायाव एम.एल.ए. आरो बिथांनि 4 बिदा-फंबाया जाख्ल'नायाव लोब्बा थानायखौ फोसावो। लाइमोन मनिमुल इस्लामआ ससियेल मिडियायाव फोसावनाय बादिब्ला बिथांमोना माखासे सरखारि बिथांखिफोरनि मुङाव फैनाय रांखौ जाख्ल'दों। लाइमोन मनिमुल इस्लामआ ससियेल मिडियायाव हगारनायनि हर थामहिनबा 19 मे हरनि 11 रिंगायाव एम.एल.ए. आमिनुल इस्लाम आरो बिथांनि बिदा-फंबायफोरा मनिमुल इस्लामनि थाग्रा खुलियाव थांनानै थाग्रा खुलिखौ बुख्रुब-बुसि खालामो आरो लाइमोननि बिफाखौ थांखिनानै हुमखि होयो आरो फेसबुक पस्टखौ थाबैनो दानफिननो बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।